थामजि मिनिटसो समाव बे मजाथिखौ लाफानानै लालपुर आरो गुबुन गुबुन ओनसोलाव मोनबासो गामियाव बेवहाय साइक्ल'न मोनसे जादोंमोन आरो बेजों गोबां फेमिलिफोरनि न'खरफ्रा दंस जादों। बेवहाय बिफां लाइफाङाबो गासिबो जोबस्रांनायनि लामायाव। दा बेखौ जोङो दिनै नायदिंफैनायजों लोगोसे जों बिथांमोनाव खबर लादों सोरनि न'खरा माबायदि जादों। दा जों नुबाय गासै मजाथि गामिटारावनो 60टा फेमिलिया एके डिस्ट्रय बे जाजोब्बाय, जोबस्रांजोब्बाय। दा बेनिखायनो जोङो नायदिंनायजों लोगोसे बिथांमोननो जेरैबायदिबाव थाफिननांगौ आरो जानांगौनि जे बेबस्था बेखौ जोङो थाबैनो खालामनो जों नाजादों। आरो बेवहाय जों नुबाय बे न' बायसिननाय आरो बिफां लाइफां गोग्लैनायनि गेजेराव 4 बेक्तिफ्रा बेवहाय इनजुर्ड जादों आरो बिथांमोनाबो जाहाथे थाबनो मोजां फाहामथायखौ मोनो बिनि थाखाय जोङो डक्टरजों जगाजग खालामनानै होदों। बिथांमोना दा थांदों हस्पिटालाव आरो जायफ्रा इनजुर्ड जादों बिथांमोनखौ मोजाङै ट्रिटमेन्ट होगासिनो दङ। दा बाथ्राया जाहैबाय दा अखा बोथोर, दाहाय जुदि आरोबाव अखा हायोब्ला बिथांमोना माबोरै थागोन बेखौ नोजोर बोनानै जोङो दा मोनासिमहालागै बिथांमोननो थानो हानायनि रोखोमै जों बेबस्था खालामनो जों नाजागासिनो दङ। आरो सरकारनि पार्लारफोराबो दिनै डिपार्टमेन्टफ्रा बिथांमोना फैनानै नायदिंफैबाय आरो जेसे हागौ एसे थाबैनो बिथांमोननो सुबिदाखौ होनाय जागोन। आरो बे निजा बबियानो गामिनि मानसिफ्रा बे लामाखौ दिनै क्लियार खालामगासिनो दङ, खारन गासिबो लामाया बिफांजों गोग्लैसोनानै थाबथेजोबनानै दङ आरो बेवहाय बिथांमोना गावसोरनो श्रमदान होदों। दा बेनिखायनो जोङो बे समाव गामिजों लोगोसे जोंबो दोलोनि जानानै बिथांमोनजों जोङो दुखु फोरमायफादों आरो जेसे हागौ एसे जोङो दोलोनिफ्राय आरो सरकार तरफनिफ्राय जोङो थाबैनो बिथांमोनखौ राहा लामा होनो थाखाय जों खामानि मावगोन आरो मावगासिनो दङ। दा जोङो बे मजाथि गामियाव दङ आरो बेनि नेक्स्टआव जोङो गुबुन गामियाव नायदिंनो बेनिफ्राय आरो थांबावनाय जागोन। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेभिं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।